खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जासिहरनाय थाबाय। गिबियावनो थाम्बनेइलाव थानाय बायदि सावरायगोन। गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा न'खरनि गासैबो आंनि गोसोआव गोजोननाय मोनगोन। लोगोसे भिडिअखौ गनायजायोब्ला बर' हारिनि गेजेराव शेयार खालायना हो। मानो होनोब्ला बै समाव एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा गुबुन गुबुन हादराव थांनानै खना खनला हाजो हाला थांनानै सोलोंथाइ लानो गोनां जायोमोन। बेबायदि समाव मा जाथाय जायोमोन आं बेखौ फोरमायगोन। दिनैनि बे समाव आङो सावरायगोन रायजो राजाफोरजों। बर' बिमा बिफाफ्रा हाजिरा मुजिरा मावनानै गावनि गथ' गथायखौ फोरोंदोंमोन, लेखा फोरोंदोंमोन, दाव अननानै आसा दंमोन बे गथ'जोंनो आङो थैजासिम रायजो जागोन, बे गथ'जोंनो आङो थैनाय समाव बानगार जागोन। नाथाय बेफोर गासिबो फैमाल। जेरैबायदि बर' हारिनि गेजेराव बर'फोरनि सोबख'नाय नासयजानायखौ उदां खालामनो थाखाय एनडिएफबि जोनोम जानायनि उनाव जायफोर बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि बिमा बिफाफोरनि सोलोंथाइ होनाय, बिमा बिफाफोरनि अननायखौ नागारनानै एनडिएफबि आफादाव बावसोमहैदों, बे समाव जेब्ला गावनि बिमा बिफाफोरनि सोलोंथाइ होनायखौ गावनि गोसो गोरबोआव लानानै एनडिएफबि आफादाव गुबुन हादराव गुबुन जायगायाव सोलोंथाइ लानो थाङो, बे समाव एनडिएफबि आफादनि दैदेनगिरिफोरखौबो मानिनो गोनां। गावनि लेखा गोरों, गावनि रोंगौथिखौ बर' हारिनि सोबख'नाय नासयनायखौ उदां खालामनो थाखाय, हारिनि थाखाय गुबुन हादराव गुबुन जायगायाव हाजो हाला थानानै बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ सोलोंथाइ होनो हाजो हाला थानो गोनां जानायखौ हाजार बार बिथांमोनखौबो सनमान होनांगोन, हाजार बार बिसोरखौबो सिबिनांगोन। जाय दैदेनगिरिफ्रा गावनि रोंगौथिखौ लानानै हाग्रा बंग्रा गुबुन जायगायाव थानानै सोलोंथाइ होनो गोनां जादों, बिथांमोनखौबो सनमान होनांगोन। लोगोसे आं बेखौनो बुंगोन, जेब्ला सेंग्रा सिख्लाफ्रा ट्रेनिं लानो थाङो बे समाव सिलाइ गुलि बेरफ्रुग्रा मुवा माखासे गुबुन हादराव ट्रेनिं होनो गोनां जायोमोन। बे समाव माखासे सिलाइ गोमनाय आरो बेरफ्रुग्रा मुवा गोमनाय बेफोरखौ गुबुन हादरनि रायजो राजाफ्रा बर' हारिखौ मानिनो गोनां जादोंमोन। बर' हारिया थांनानै थानायाव बर' हारिखौ गुबुन जाथिफ्रा मादि नासयदों, बिथांमोना नासयजानायनिफ्राय उदां जानो थाखाय गुबुन हादराव लेखा गोरों जानानैबो बर' हारिया गावनि जायगायाव न' थानानैबो गुबुन जायगायाव खारनानै थाफैनो गोनां जादों। गुबुन हादराव फैनानै सोलोंथाइ लाफैनो गोनां जादों। बेबायदि गुबुन हादरनि रायजो राजाफ्रा सानोमोन खरलबसेल' बर'फ्रा, मोजोमसेल' बर'फ्रा माबायदि बेरफ्रुग्रा मुवा हाजार फायरिं होनो हायो, माबायदि बेरफ्रुग्रा मुवा माखासे ट्रेनिङाव फोरोंनो गोनां जायो, अबेनि बिसोरो बेरफ्रुग्रा मुवा मोनो, अबेनि रां रुफा मोनो, जानायनिफ्राय थानायनिफ्राय, बेफोरखौ गुबुन हादरा मानिनो गोनां जादोंमोन। माखासे रावफ्रा बर' हारिनि थाखायनो मुंदांखा। दा बर' हारिया बेबायदि फर्जायाव दंफैयो। दा गासिबो खोथाखौ जोङो भिडिअ'आव रायज्लायजोबनो हाया। आं बेखौ बुंगोन, मानि थाखाय ट्रेनिं होयोमोन, मानि थाखाय सिलाइ गुलि गावनो गोनां जायोमोन, हाजार ट्रेनिङाव जायफोर दैदेनगिरिफ्रा दाव एनडिएफबिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गुलि फायरिं खालायनो सोलोंथाइ होनो गोनां जायोमोन, बेरफ्रुग्रा मुवाखौ सोलोंथाइ होनो गोनां जायोमोन। नाथाय बेफोरखौ मानो थाखाय सोलोंथाइ होनो गोनां जायो? गावखौ सेफटि खालायनो थाखाय सोलोंथाइ होनो गोनां जायो। सोरखौबा गावनो, सोरखौबा मानो बे नङा। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे समाव साननाय फैदोंमोन, एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा, एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा गुबुन हादराव बेरफ्रुग्रा मुवा आरो सिलाइ गावनोल' ट्रेनिं लाहैदों, बे नङा। बेखौनो आं फोरमायगोन। जेब्ला बर' हारिखौ सोबख'नाय नासयनायखौ उदां खालायनो थाखाय गुबुन हादरनि गुबुन जायगानि दैदेनगिरिफोरजों माखासे रिलेसन लानो गोनां जायो। बेफोरखौ माबायदि रिलेसन लानांगौ, माबायदि सोमोन्दो लानांगौ, बेफोरखौ सोलोंथाइ होनो गोनां जायो दैदेनगिरिफ्रा। आरो सरकारजों टेबोलाव जिरायोबा बर' हारिनि जारिमिनफोरखौ माबायदि फोरमायनांगौ आरो सरकारजों माबायदि थरख' बेथरख' माखासे पइन्ट दान्थे बोथे रायलायनांगौ, बेफोरखौ सोलोंथाइ होयोमोन। माबायदि फोरमायहरनांगौ लाइजामनि गेजेरजों भारत सरकारनिसिम, बेफोरबायदि माखासे ट्रेनिंखौ होयोमोन। ट्रेनिं होनोबा सिलाइ गावनायनिल' ट्रेनिं नङा। जिखुनु जाया दैदेनगिरिफोरजों रायलायनो, गुबुन हादरनि मानसिजों रायलायनो, भारत सरकारजों रायलायनो थाखाय आरो गावनि हादरनि हारिजोंनो सोबख'जानाय, नासयजानाय आरो आथिं सिङाव दोनजानायनिफ्राय उदां खालायनो थाखाय माबायदि गुन गोनां सोलोंथाइ नांगौ, बेफोरखौ दैदेनगिरिफ्रा फोरोङोमोन। बेबायदि गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै गावनि आगोमा जिउखौ जायफोर बिर जोहोलावफ्रा गुबुन हारिनि आखायाव, आर्मि पुलिसनि आखायाव बावसोमलांनो हानाय गोहो जादोंमोन। जेरैबायदि दैदेनगिरिफ्रा जुदि गुन गोनां सोलोंथाइ होआमोनब्ला जाय दिनै बिर जोहोलावफ्रा गावनि आगोमा जिउखौ
गुबुन गुबुन हारिनि आखायाव आर्मि पुलिसनि आखायाव बावसोमनो हागौमोन ना हानाय नङामोन। गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांनो हादों। बिथांमोननि बावसोमलांनो हानायावसो बर'फ्रा नैबे फर्जायाव दिनै थांनानै दं। बेखौनो बुंनांगोन, बिथांमोननि मावसोमलांनाय, बिथांमोननि थै आरो जिउखौ बावसोमलांनो हानायखौ सनमान होनांगोन आरो बिथांमोनखौ मोनसे जायगायावनो नेरसोन खाम्फा खालायनानै दोननांगोन आरो बिथां जायगायावनो खाम्फा नेरसोन बानायनो हानाय बेखौ जाहाथे मावनानै होयो। मानो होनोब्ला बै समाव एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि जेरैबायदि गुबुन गुबुन हादराव माखासे सोलोंथाइ होआमोनब्ला बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ गुबुन गुबुन हारिनि आखायाव आर्मि पुलिसनि आखायाव बावसोमलांनो हागौमोन ना। बिथांमोना बावसोमनो थाखाय जिउखौ बावसोमनो गोनां प्रयोजन गैयामोन। बेनि थाखायनो आं बिथांमोनखौ आलो गोजोनै अराय सम बर' हारिया जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम बर' हारिनि गेजेराव 14 सेप्तेम्बरखौ एनडिएफबिनि मुंख्लं सान फालिनो हायो। बेखौ आङो बयनिसिमबो बर' हारिनि गेजेराव आसा खालामो। बेखौनो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आङो बयनावबो निमाहा बियो। मानो थाखाय गुबुन गुबुन हादराव, गुबुन गुबुन जायगाफ्राव, गुबुन गुबुन हाजो हालाफ्राव एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा गावनि गुन गोनां सोलोंथाइखौ होनानै बिथांमोनखौ गावनि आगोमा जिउखौ बावसोमहोनो हादोंब्ला बिथांमोनखौ मानो सिबिनो हाया। बिनि थाखायनो आङो दैदेनगिरिफोरनि सायाव आसा खालामो, गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै गावनि आगोमा जिउखौ बावसोमनो हादों हारिनि थाखाय, बिथांमोनखौ अराय सम सनमान होनाया गोनांथि।